O jagao rumo जों 1200 खायनाय कायसे rumo 4-5 जन के तंगलायो इने बरो उबां थांगा 20-25 जन हायखा आमा हायके खायनाय जों और कंग्रेससे जों खस्थ' खायलाय तंगाय लुमु जों तमा जरा 1500 बाक्सा किचे रांनि बागै निजेनि दब खना हामिया सित्रा खुनोके बबे रां रजन हिमा बाय दब फानाय किन्तु सामतो ओमहाय दफा ओमहाय नुंग्रासो खाथिगोन के बाय को दफा यगनाय दब फानाय बागै गुबै बखाबाय खरसा कनै जबा खायनाय 15 दरब हामियाखै नष्ट करके नन बागै सब बक्स नाय उलो सब खायनाय हिनो बखा लग हिमा बसो लगै मानाय बा कायसे लिमिट दंगायसि आम बागैनो प्लिज ननो कबगो दब फानाय गेनस नता खायरि ठीक আছে दालाल लिखायनाय उनाव फैनाय जालाय जायसि किन्तु दब फानाय फाइट खेनो जागा 50 ददि ओमायके साकांगाके दलायके तायखने कोथिन साथने को Ay, sabi hospital at planet kunong to like ito. Ikaw leave for lang kasi tira siri. Ito harap kali. Ay, kita hotel mo deh. May kito ro ba ay hay sa may kung nasa. Ikaw may ka rin okay. Ikaw how much to? O so mo. Ikaw. Ang five-star hotel da. Ang five-star hotel da. Sun tong wala tini. Ngayon zero class hotel ko ngayon Ikaw ra si एक हाव पास सांगलाय काय सर्व मग खराब होईल